नै जोंहा आबैनिखौ आफाया गद्रेजजों खेबजाफ्लांबायनो आथिंखौ आयो आयौ खेबदोंसो आंखौसो नाङा नै खालाय मोखां फुनग्राखौलायलाय आयो बिगुरानो गैला आबैया आबै सना बिगुरखौ गारदों बेसेरा ओइ नै साबाय आवलायनांला बाबुआ जोंना स्कुल थांनो ओंखारबाय नै स्प्राइट फिसा लोंनानै थांदो दे बाबु दे सना बाय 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 हो मादैखौ बाय बाय गाइस नै सासेया दै खावगासिनो महा खस्थ' कारेन्ट गैया टिंकि मोननाया खालि हरनिफ्रायनो कारेन्ट गैया नै मा होनदों गामियाव मोजांथारनो नै रिंनिफ्रायसो गोदायनि खोथाखौ गोसोखांनाय जायो माथो बिराद गोथौखा नै कारेन्टआबो मा जाखो सोरनि सावनांखो नोंनि सावनांबाय बे आंथ' खावनोनो हाया ओरैबायदि मेंखाबाय खावियावनो नुनानै गामि गामि बिजेपि सरकार दैयानो गैया बिसिनिखौ टिपबेलावथ' दैखौनो मोनानो मोनबाथाय मोनबाय अट'मेटिकसो मोनो जोंना खस्थ' रे खस्थ' याद ओमफ्राय मोनबायलाय दैयानो गैलाबा दैयानो गैला नै आइया साम'खौ सायखाना दोनबाय माने सायबाय दं आरो आंबो सायनोसै आइया सायबाय दं नै मैया लाबोनाया बाजै लाहानिफ्राय साम' गुसुंसो आरोना नै साम' फिसाजाद गाबोन जानोसै दा सायना दोनग्रोनोसै नै जोंहा साम' सायबाय बाजै लाहानिफ्राय लाबोनायखौ खाराखै नामा लेथ्राफ्रा माखासे खारबाय गाबोन फुवान खारसिगोन ना बियो दा दाखोनिखौ गारना दोननोसै बेखौ हाया आङो मा जागोन जानायालाय पानिपुरि मालाय नाङा गोथावना दोननो नाङाखै सोर बानायनाय खोन्थालाय ए मा जाखो गाइस नै जोब्बाय बेयो माने फिसा फिसासै आरोना ओंखायनो बेखौ सायला बेखौ फुख्रियाव एगारसै नायो बेखौ फुख्रियाव एगारसै ओमफ्राय नै जाबाय आरो सायखांबाय बेखौ गाबोन दा हरसे सोमना दोनसिगोन ओमफ्राय गाबोन खिखौ गारनानै हुनानै संसिगोन आरो The next day. नै आङो सबायखौ एवबाय दं आरोना गोदोनि स्टाइलाव फुरा हासिबजों बे हासिबा न' सिबग्रा नङा आरो दै बियो बिदिनो माबा माबि एवनो थाखाय बानायना दोनखानायसो गाइस नै साम'आ बरियानो हुना लाबाय आब'आ हुना होबाय एसेबो मैला गैला ओमफ्राय नै सबायाबो सुना लाखाबाय बेखौ ओमफ्राय दा कुकाराव होनोसै आरोना सबायखौ नै गाइस आङो सबायखौ माबाबाय आरोना नै दा रुनोसै जानबाय गाइस नै दा आङो साम'जों सबाय संनो नागिरदों आरो दा कुकारावथ' होना लाखाबाय नै सबायखौ ओमफ्राय साराय जानना लाबाय साम'खौ एवथ्रोमनो थाखाय ओमफ्राय पियासबो हाना लाखाबाय गासैखौबो जगार खालामजोबना लाखाबाय आं नै पियासखौ ओमफ्राय नैयाव मिक्सिआव उनना लाखाबाय ओमफ्राय दा संनो स्टार्ट खालामलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला
साम'खौ होनोसै नै बारा एरबाय थाजाया खोबना दोनथ'नोसै नै गाइस आं सागं साना लाबाय आरो बेवहाय हालदै संख्रि होना लाबाय ओमफ्राय नै बेवहाय जिरा मा होनोमोनलाय हाइजें आरो सामब्राम गुफुर होनोसै गावआनो एसेल' माबादों एसे दै होना होबावगोन गाइस आङो साम'खौ संफेराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम संगोन माबायदि जागोन मिन्थिला साम'जों सबायखौ ओरैनोथ' साम'जों दाउ साम'जों जिकुनुखौ संफेरबाय ओरैनोथ' साम'जों दाउ साम'जों जिकुनुखौ Oh my god! ओरैनोथ' साम'जों दाउ साम'जों जिकुनुखौ संफेरबाय खिन्थु सबायजों दाउ सबायजों अमा बेफोरखौथ' संफेरजोब्बाय खिन्थु आङो बे सबायजों साम'खौ संफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम संगोन आङो माबायदि जागोन मिन्थिला दायो जाग्राफोरनाव सोंनानै नोंथांमोननो खोन्थानोसै बोरै जादों ना दा आरो दा संबाय दं आरो नै एसे एसे दै ओंखारदों आरो ना नै बे दैया रानबाथाय मा होनो सबायखौ होनोसै आरो ना दे इमान मोजाङै संनो रोङा आरो आङो नोंथांमोना एसे खोन्थाहरदो आंना जायाखैबा नोंथांमोननि माबाखौ माबायदि सङो नोंथांमोना नायलायनोसैलाय आयौ मानसि गुवार हिस्ट्रियाबो दैया एसे दंबावो आरोना दा दसे खोबना दोनफिननोसैलाय नै साम'आ माबाबाय आरोना ओमफ्राय दा आङो सबायखौ होनोसै नै सबाया हालदै खादोंना जायाखै खारै होगोन दा आं होनोसै दै होबावनोसै इयाव दै गुदुं साम'जों सबाय नै दै होनोसै एसे होबावनो लाबो मोजां गोदौनांगोन ना खारैखौ दसेनि उनाव होगोन आरो ना जाबाय दै एसे होबावनानै खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय खारैखौ गोदौबाय थाबाथाय होनोसै आरो ना गाइस नै हाइजें बिलाइ होनोसै आरो ना नै हाइजें बिलाइया न'नि बेखौ मोदोमनायनिल' जास्ट जाबाय होनांसै नै जाबाय आरो ना मोननो जाबाय साम'खौ गोथाव मोनदों साम'खौ गोथाव मोनदों नामा नों नांला ओंख्रि जोंहा सबायजों साम'जों जानोसै नै खुरखांजोब्बाय नै मा मा दं खोन्थानोसै आङो बेयाव ना भाजि ओमफ्रायो भात केरेला आलु ओमफ्राय नै सबायजों साम'आ बरियानो जानोसै ना दे साम'खौ जादो ओं बोरै जादो जालाय हा गोथाव ओरै नायब्रा ओरै नायनानै खोथा ए
गोथाव ना नानि नों ओंखाम दौदों नै जादो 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 दे जादो बोरै मोनखो नोंलाय साम'खौ खिन्थु एसे ल' जाबाय नामा गोथाव दे खाबि आरो हो नंगौ केनेका लागिसे खाय ओरैजायलाय सोबनोनो रोङाखै सासेया जोंना दे सोबनो रोङाखै गबाय wah ओंखाम जाग्राया माथो आजलंलायथारदों देरथारसिगोन नै साबोजों सबाया आं सोबनानै खिन्थानोसै आरो गोथाव गोथाव बिदिबा जाग्रोना लानोसै आरो ना